সমূহৰ পৰিদৰ্শক মাননীয় ভৱেন দেউৰী ছাৰ তেখেতক আমি আমাৰ তৰফৰ পৰা শ্ৰদ্ধা আৰু অভিনন্দন যাচিছোঁ। আমাৰ মাজত উপস্থিত नोजोर होनानै खालामनाय जादों। दानि जि सोलोंथाइ जोंनियाव सोलिगासिनो दङ बे सोलोंथाइजों गोबां फरायसाफ्रा गावनि जिउ राहा दानायाव जाफुंसार जानो हायाखै आरो बिनिखायनो जिउ राहा दानायाव जाहाथे बयबो जाफुंसार जायो बे आबादारियानो जा बे बिजनेसानो जा बे राजखान्थियानो जा बे प्रफेसारानो जा बे एनि मेनेजमेन्टआनो जा दा बेवहाय साक्सेस जानोबा केरियार सार्भेनि गोनां जादों आरो केरियार सार्भे खालामखांनानै निड बेस एडुकेशनखौ बोरै होनो हायो माने जों ओरैनो मोनसे फरायसालियावनो हाजार फरायसाखौ लाङालासिनो बै फरायसाफोरखौ गावनि केरियार वाइजआव जे बेसेबां गथ'आ जोंनि ओनसोलनिफ्राय मेडिकेल फरायनो लुबैयो बेसेबां फरायसाफ्रा जोंनिफ्राय इन्जिनियार जानो लुबैयो बे गासैखौबो नायनानै बेसेया स्पर्ट्स बेसेया कालचार बेखौ बरननानै एडुकेशन पलिसिनि गेजेरजों साफ्रोमबो गथ'खौ जाहाथे फरायसाफोरखौ निड बेस एडुकेशन होनो हायो बिनि थाखाय गोदान एडुकेशन पलिसिया जागोन। बिसेसकै साइकेलनि खोथाया जादों मा जे हिन्जावसाफोरनो गभर्नमेन्टआ एखमबा बा साइकेल स्कुटि बायदिसिना होबाय थादों दा हौवासाफ्रा बुंदों जे जोंबोथ' गरिब न'खरनि जोंनोबो नांगौ दा नंखायनो एडुकेशन डिपार्टमेन्टखौ जों बुंदों जे साइकेल होनाय बेबस्था खालामनांगौ आरो बेगआ जाबाय गामिनि गथ'फोरनो नुदों जे बेगफोरा जिनाय बायदिसिना बेफोरखौ नायनानै मोनसे एटलिस्ट स्कुलसिम लेखाफोरखौ मोजाङै लाबोना लांनो हायो ओंखायनो बेग होनांगौ होननानै जों बुंनाय जादों। बिनि अनगायैबो स्कुलनि एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुल 11,000 क्लासरुम नांगौ बेखौ जों गभर्नमेन्ट अफ इन्डियायाव बिहर नागिरदों आरो बेजों लोगोसे बाखिखिनि फोरोंगिरिफोरनि जेंना 99नि जेंना टेटनि जेंना गासैबो जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय जों खामानि मावदों आरो इमिडियेटलि जोङो भेकेन्ट पस्टखिनिखौ जोङो एडभार्टाइज होनो नागिरदों। बेखौ जों गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थादों जे जानो हागौ इलेक्सननि उनाव बेयो जागोन। खेराइसालिया थाबैनो जागोन।